बिराद जोङो खुसि रंजानाय मोनदों कारन नैबे अदला प्राइमारियाव जायफोरखौ जों आफादगिरि नेहाथारि भाइस प्रेसिडेन्ट अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारि महरै जों बिबान होदों बिथांमोना साफ्रोमबो गोसो गुवार मानसि समाजाव उजन गोनां मानसि समाजनि थाखाय मोजां खामानि मावखाग्रा बेक्तिफोर बेबायदि बेक्तिफोरखौ जोङो आफादगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिबानाव जोङो बिबान होनो हादों आरो बिनि थाखायनो जोङो बांसिन दिनै जोङो रंजादों आरो बुंनो हायो जोङो नैबे अदला प्राइमारिया दिनैनि थारिखआव जोनोम जानाय समावनो गोगोम महरै जोनोम मोनदों आरो बिथांमोननि गेजेरजों जों गोबां खामानिफोरखौ मावलांनो हागोन जेराव अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ सेन्ट्रेलनिफ्राय थांखिफोरखौ हरगोन आरो बै थांखिफोरखौ रायजोनि खाथिसिम लांनायाव जोङो बांसिन देरहासार जानो हागोन होननानै नैबे अदला प्राइमारिनि बिबानगिरिफोरखौ लानानै जोङो दिनैनि तारिखआव बुंनो हायो। सानफा एफा एपिडि दोलोनि प्राइमारि कमिटि दाफुंनायखौ नोंथांमोनहा मावफुंबोगासिनो दङ आरो गोबां जायगायावनो दाबाय थादों बे समाव नोंथाङा मा बुंगोन? जों दिनै गोदान पार्टिया अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ जेरावबो दिनै डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटिफोर जों दानो हानायनि आन्दोआव जोंजों लोगोसे इस्यु दङ स्पेसियेलि बर' हारिनि थाखाय रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो सुक्तिनि न' जेलाव दङ आरो बिटिसिनि मोनफ्रोम जाति जनगोष्ठिया दिनै नुदों सिगनेटरि सासेया सिगनेसार खालामखांनानै जोबथेसालियाव थानो गोनां जादों बियो मानो थानो गोनां जादों मानि थाखाय दिनैसिमबो बिथांमोना जोबथेसालियाव दङ बेखौ दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे राजखान्थियारि आख्रिबादा बिथांमोननि सायाव गैयिखाय बा सोरनिबा पलिटिकेल षड़यन्त्रआव बिथांमोना हाबनानै थानो गोनां जादों बेखौ रायजो राजाफ्रा बुजि मोननायखायनो दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ बे खामानिखौ सुस्रांनो थाखाय जिहेतु खामानि मावदों बेवहाय जोंखौ फोथायनानै जेरावबो जोंखौ सापर्ट खालामदों बेवहायनो जोङो प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि जों जेरावबो दाफुंनायाव मोजां मोजां मानसिफोरखौ जों मोनगासिनो दङ। नुनो मोनदों गामि ओनसोलफ्राव गोबां गियानि सुबुंफ्रा एपिडि दोलोआव जयनिं जागासिनो आरो बिबान लानानै खामानि मावनो ओंखारबोगासिनो दङ नोंथाङा गोख्रोङै मा बुंगोन बे समाव? जायफोरा दिनै बिबान लानो थाखाय ओंखारबोदों आरो जायफोरा दिनै गोनो गोथो जादों बिथांमोनखौ आङो खावलायनो हास्थायदों जायफोरा बिबान लानो थाखाय आवगायबोबाय बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो जों ज'यैनो खामानि मावलांगोन होननानै आङो खोथा होदों जोङो समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावनो मानसिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो जोंनाव पार्मानेन्ट पिस आरो पार्मानेन्ट डेभेलपमेन्टखौ लाबोनो थाखाय जिहेतु नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ थांखि लानानै खामानि मावगोन बे थांखिफोराव जों ज'यैनो खामानि मावगोन होननानै जायफ्रा हाबफैबाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो जायफोरा फैनो थाखाय गोनो गोथो जाबाय थादों दिनैसिमबो जे बे मा खालामहैनो हागोन ना हाया बिथांमोना थांखिसिम सहैगोन ना सहैया जायफोरा दिनै गोनो गोथो जादों नोंथांमोनखौ आङो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना गोनो गोथो जानो गोनां गैया दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि जिउआ गोलाव दङ मानोना जों देग्लाय जोनोम मोनदों आरो जों जै जोनोम मोनदों एबारावनो दिनै जोङो सिस्टेमाव अर्थात पावाराव थाहैनो हागोनखौ दिनै जोङो बुजि मोनदों आरो रायजो राजाफ्राबो फोथायनायखायनो दिनै जोंजों खामानि मावनो फैदों बेवहाय जायफोरा गोनो गोथो जाना दङ नोंथांमोना गोनो गोथो जायालाफानो लोबै जोंजों लोगोसे खामानि मावनो ओंखारबोनांगौ आं मानो दाथियै दिनै बुंनो हादों मानोना रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ जोंनि लोगोफोर 64 जन NIA नांनानै दिनै जोबथेसालियाव दङ बे मोनसे इमसनेल इस्युखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआव खौसे जानो दिनै थांबाय थादों आरो बेवहायनो जों बुंदों जायफोरा गोनो गोथो जानाय दङ नोंथांमोना दिनै नोंथांमोना साननानै नाय रावबो दिनै बर' गामिफोराव जोंनि बे समस्याखौ समाधान जाजानो बाग्रा सासेबो बेक्ति गैया अर्थात थोंजोङै जुदि बुंबा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय गजानो बाग्रा सासेबो बेक्ति गैया जेराव साफ्रोमबो लुबैखादों आरो बे लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ रायजोनि गेजेराव थांनानै खोन्थिनानै होदों लामाखौ दिन्थिनानै होदों बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनानै जिहेतु आवगायबोगासिनो दङ बेवहाय जाय बेक्तिफोरा गोनो गोथो जानानै दङ नोंथांमोनाबो गोसोखौ खुलिनानै जोंनि फारसे खामानि मावनो आवगायबोनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरदों।